लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरलायबाय लोगोफोर नै मोनसे गोदान ब्लगाव गासिखौबो बरायना जासिहरबाय लोगोफोर नै दा आङो मा होनो सार ओमफ्राय आन्टिजों आरो साथामजों माने बिसोरनियाव माने बिजनियाव दैनि बेसर ना मोनोनो बेखौ जोङो लायनो थांनो नागिरदों आरो लोगोफोर नोंथांमोना मिथियाबा नायना लाबानो जाबाय दैनि बेसरा माबायदि एवनानै जाबाथाय मोजांथार मोनो आरो मैगं मैद्रुफोर बायदि माने जानानै गुसु मोजां मोनो आरो मैगङा माने थान्दा जायो आरो गरम बोथोरफ्राव मा जागोन मा मागोन मोनबाथाय माने बेखौ जानो मोजां मोनो बेखौनो जोङो दा लायनो थांगासिनो आरो नै दा फोथाराव ओरैबायदि अग्रा माने बेसर ओरै फोनानै माने अग्रा बिफां रज'जोबनाय आरो ओमफ्राय दा नै जों थाबाय थाबाय थांगासिनो आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बै पार्कखैजाना मोजां मोजां बै गेजेरनाबो मोजां लोगोफोर मैगङा बेनो आरो बेनो जाहैबाय दैनि बेसरा बेनो आं दा खाबाय थानायानो नै जोंहा दैनि बेसरखौ मनासे खाखांबाय जै मोजांखालै जायगाया सान्थि गुसुनो दानसे हर सान बुंसै रेजेंथारलै नै मना लाना फैबाय फैदो नै जा मैगं खाना फैनानै मेंनायनि गाइखेर साहा फुदुंनानै लोंसै जोंहा सानजौफुनि ओंखाम जालायसै दालिखौ दा लासिगोन ओंख्रि गोबावफोर दं bibar kena tengah bibar kalau setel kita bibar kayak ini malah jerkan sama lagi sih
बिबाराबो खायथा जाबाय लोगोफोर बेलासि जाबायमोन आरो ओमफ्राय अखा हादोंमोन आरो ओंखायनो मेगि जानो लुबैनानै ओमफ्राय जोङो मेगि एवनानै जाबाय आरो ओमफ्राय नै दा मेगिया रेडि जाबाय ओमफ्राय नै दा आं जानो थाखाय रेडि जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आङो बेलासियाव अखा हादोंमोन नालाय गोजांनानै जि जोमलायबाय आरो